आरज माइनाव दिखननानै दोनगोन आरो दै गाइस ओमफ्राय उनाव रिसेपसनखौ होगोन आरोखि। हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गोदान मोनसे आपडेट भिडिअआवहाय बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै। लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर बे भिडिअआ मानि बागै जागोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो दायो ससियेल मिडियाआव नुखाबाय जानांगौ बर'नि मुंदांखा फावखुंग्रि लीना बसुमतारी बिथांनि हाबा जानाय सावगारिया दायो ससियेल मिडियाआव गोबाङै गोसारगासिनो दं नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दायो गोबाङानो कमेन्ट सेक्सनाव सोंहरगासिनो फावखुंग्रि लीना बसुमतारी बिथाङा रियेलावनो हाबा जामारबायना बे फेक्सना बिथांमोननि माबाफोर शुटिं सोलिदों होननानै। ओमफ्राय लोगोफोर दायो नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखाबाय जानांगौ बर'नि मुंदांखा फावखुंग्रि लीना बसुमतारी बिथाङा हाबा जामारबायना जायाखै। आरो जाय नोंथांमोना दासिमबो कमेन्ट सेक्सनाव सोंहरगासिनो दं बेयो रियेल ना फेक होननानै। स' लोगोफोर नोंथांमोननि डाउटखौ आं बे भिडिअनि गेजेरजों क्लियार खालामना होनोसै लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना ससियेल मिडियाआव नुनाय बर'नि मुंदांखा फावखुंग्रि लीना बसुमतारी बिथांनि हाबानि बैफोर सावगारिफोरा गासिबो रियेलसो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला फावखुंग्रि लीना बसुमतारी बिथाङा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मंगलदै भाखातपारा गामियावहाय हाबा जाहैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। स' लोगोफोर जानांगौ नोंथांमोननि डाउटआ दायो बे भिडिअनि गेजेरजों क्लियार जाबाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट सेक्सनाव बेखौबो सोंहरदोंमोन फावखुंग्रि लीना बसुमतारी बिथाङाथ' फावखुंगुर नेरसोन बसुमतारी बिथांजोंसो मोजां मोनलायोमोन होननानै। लोगोफोर मिथिनो मोननाय बायदिब्ला फावखुंग्रि लीना बसुमतारी आरो नेरसोन बसुमतारी बिथांमोना ब्रेकआप जानाय एबा गारलायनाया गोबाव जाखाबायमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। स' लोगोफोर जानांगौ बिनि थाखायनो दायो फावखुंग्रि लीना बसुमतारी बिथाङा दिमासा बिथांजों रिलेशनशिपआव थानानै दायो जुलिबो जाबाय। स' लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबादिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।